জেলত থকা যিসকল প্ৰাক্তন NDB নেতা আৰু সদস্য গুৱাহাটী চেণ্ট্ৰেল জেলত ৬৬ গৰাকী জেলত এতিয়াও কাৰাবাস তেওঁলোকে হৈ আছে তো তেওঁলোকক অতি শীঘ্ৰেই जोंनि बड'लेण्डनि फैगासिनो दं ना बिनि प्रिपारेसना मा जागासिनो दं नोंथांमोननो एसे देखायनो सानदों आङो जोङो गोबांथार बर'नि थाखाय गाहाम खौरां मोननो थांगासिनो दं होननाय खोनादों बिनि थाखायनो आं बे प्रिपारेसनखौ एसे देखायनोसै नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो आरो सल' बिदिबा नायलांबाय था Ini जाजोब्बायानो ओरैहाय आरो बेना एसे नायलांसै प्रिपारेसनखौ एसे माबायदि जादों बिराद समायना जाखाबाय जायगाया नायनो हागोन साइज जादों प्रिपारेसना गोयेङावनो जादों आरोना लोगोफोर सोलिगासिनो दं मोजाङैनो बयखौबो खावलायदों नोंथांमोनाबो फैनो हागोन नायफैनो हागोन आरो बरिया मोनसे रोखोमनि अमा नुदां एसे देखायनि लोगोफोर मा साइजनि अमा बे वाव मा साइजनि अमा बेलाय बेखौ देखायनि हेलो वाह बाबरे बाबरे बेखौ देखायनि बबे जोलैया बिसोरनो बे बिमा नैबे आयौ जोलै हो आयौ नायना माससे जाबाय आरो दोनजायो गोरलै गोरलैखौ नायनि गोरलैखौ हाबला जाया ओइ नयथा ओरै नायफै ओरै नै बे साबसिनबाव लांफाखादिनि हरगोन ना हरा जाखो बेथ' लांजाबाय मा दाम आदार जाबाय आरो एसेसो खिन्थु एसे बेखौ ट्रिटमेन्ट खालामनांगौ बै गिदिरा बेसेबां गोग्लैगोन बै गिदिरा बेसेबां गोग्लैगोन बेबो बे बेसेबां एखे दामालाय साराय हाजार साराय सारिल'बाथ' खमबावसो जोंना लकेलानो 4000 दाथ' बे बाराय खालामनो नोंलाय बेगा साथि जादों बेरायाथ' मासेल'बाय थिग बैलाय हरैबो दं बे फैसा जागोन टेम्पोलसोनि बारा
कुइन्टेल जाग्रा थारमाने बेखौ गभर्नमेन्टनि मोननायमोन मुलुग गारदों बे गाज्रिनो ओमफ्राय बिसोर बे गुफुरानो आरो गुफुरखौ मा नाम होननांगौ जाखो थाइलेण्ड नामा इउसार होनो बिसोरखौ इउसार फसायबाय आं मानिनांगोन औ मानो हाया वा आमाइसा हादोंबा नों जोंलाय मानो हाया खोनाबाय थादोंल' दिनै नुफैथायबाय आरो सिनो बेखौथ' फाननाय नंला नैबे बेखौ फानला खिन्थु मानै खासि दङ माब्रैल' बुन्दि ओमफ्राय मासे नैबे बुन्दा बेखौ जोलै दोनबाय बायनानैसो लायदों बेखौ थारमाने मालायनिखौसो लायनांगौ बुन्दाया नङाबा गावनि फार्मावबा गाज्रि जायो बिसिना जोलैया बिदिसो लायो रिजाल्टबो मोनबाय बेथ' बयबो माने 10टा 12टा 15टा जायोमोन माथाम माब्रै थैनाय मानाय बेफोरबायदि स्टेज जादों आरोखि ओमफ्राय बानायसो बे फानजानाया माबसे गासै बैयो खैथा गासिबो लांजोबा एसे माबा मोनगोन ना डिसकाउन्ट हरगोन ना हरा डिसकाउन्टआथ' बे 4.5 दा लांजोबा लांजोबा औ थैबायलै बुन्दाखौ ए आसोला नैबेसो नैबेलाय नै आसोला देरजारलै बेखौनो बाहागिनि सिङाव थानाय मावफुं सोद्रोमानि मानिजाथाव हारिमोन लोगोसे दिनैनि बे मेलाव बाहागो लाफैनो हानाय हारि मोनसेनिनो जानानै दोननाय रांखान्थिगिरि जों दिनैहाय दन्दासारा बाहागि खुंथायनि सिङाव थानानै बोसोरे मानो एजेक्टिभ मेल लेंनाय जायो जों बयबो एसेबाबो मिथिजोबगौ दा बेनि गुबै खारना जाहैबाय जोंनि दन्दासारा बाहागिनि फान्डखौ गोगोम खालामनो आरो दिनै जोंनि बाहागिनि गासै मावथि बिथांमोन बाहागो लाफैदों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय बे रांखान्थिनि सायावनो जोङो गुवारै मारैबा जों साबसिन हामसिन खालामलांनो हायो बेनि सायाव सावरायनाय फैगौ जोंहा बोसोरथामनि फरे बोसोरथाम जाब्लानो बाहागिफोरनि सन्मिलन आरो बे रिजोल्युसन बादियै जे फैगौ सन्मिलनखौ अदालगुरिनि जोंनि बाहागि थानाय गामि काटलबारियाव खुंनाय जागोन विशेष रिनाराय दरजि बाबु जोंहा कालेक्टर साहेबनि सुकुनि ब्रह्म ओमफ्राय प्रेमजित ब्रह्मनि जागानि फाखुरि ब्रह्म बे माबानिखौ लेजें ब्रह्म आयं हल'नि सिखा बिफगालाय आयं हल'नि जायगा सोलिलै लेजें ब्रह्म सिनाय आरो बिनिनो सासे उन्दै स्टेशननि नामखौ लिरनो ओमफ्राय आंजों लोगोसे फैदों फंबाय सन्जित बे आंनि फंबाय ओमफ्राय आरो लोगोसे फैफादों आंनि फंबायनि फिसाला माने फंबाय बाहागि फंबाय असेनि नङा फंबाय बाहागि जे जोंहा सोमखोर
बे बाहागि आरो बे आंनि फंबाय असे आंनि बाहागि फंबायनि फिसाला आरो जों साथाम सौफैदों आरो मिथिया खोमा दा मिथियाबाबो थादो माबा जोंहा देरसिननि दन्देस्वर होननाय बेखौथ' नुखाया आदा दन्दानि दन्दाबो होनो दन्देस्वरनबो आरो बिना आदैना नामा अनन्त कुमार बेसेबां फरायनाय बेसेबां फरायनाय डिग्री पास जादोंमोन दा मा खालामदो नांनाय दिना जोब्बायनो दे ओमफ्राय बेराखौ बेरागावनिफ्राय जोङो सासे गिदिरनि फिसाला माबा फैबाय मन्दिर मा मावले ओमफ्राय जोंहा सासे मा मावले खोन्थाना लांगोन ना अनन्त जों साथाम फैदों आरो 3 नम्बर सारा बाहागि सम्मेलन आफादगिरि आरो गाहाय आफादगिरि आरो गासैबो फैनाय दन्दासारा बाहागि जों गारि गारानो जानानै फोरमायनो नागिरदों सिनायथि होनो नागिरदों जों बारि गारानिफ्राय बाजै फैदों आदाया गैला बालिगारा दोरोङावदि मालाबा थाङोब्ला बुरै फैदों नुबाय ओमफ्राय फिसाला बियो नै नुबाय ओमफ्राय आं नामा नोंना नामा ना हरिचन्द्र बसुमतारी सफैनाय जाहैबाय आंनि मुङा जाहैबाय बुरेन बसुमतारी आरो नैबे फंबाय रन्जित बसुमतारी गुसं खोथिबारिनिफ्राय खारबोदेरनाय खारबोनानै जों दा माबायाव दंफायो आरो सेनिसि दागा हिनजावफ्राबो मारै साबेसे फैदों मोजां आफादगिरि आरो मोनसेनि माबायावसो मास्टार रिटायार जाबाय आरो बेनि उनाव आदा दक्षिन दङ गाबावैसो बेहाबो रिटायार जाबाय हिनजावफोरखौ ओरै नाङाब्रा ओरैहाय बेनिनो असे फंबाय दा थाखा खांनायनिबो बिबानगिरि ধৰ্মেন্দ্ৰ কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু ৰাজ্য চৰকাৰক খুব পজিটিভেৰে অতি সোনকালে টাইম বাউণ্ড যি সময় উপযোগী যি ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কথা আছিল আখৰে আখৰে ৰূপায়ণৰ কথা আছিল দাড়ি কমা ৰূপায়ণৰ যি কথা আছিল এই 5টা বছৰ এই সময়ছোৱাত আমি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বড়ো জনগণৰ হৈ চুক্তি স্বাক্ষৰকাৰী হৈ পেলাই আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু জেলত থকা যিসকল প্ৰাক্তন NDB নেতা আৰু সদস্য গুৱাহাটী চেণ্ট্ৰেল জেলত ৬৬গৰাকী জেলত এতিয়াও কাৰাবাস তেওঁলোকে হৈ আছে তো তেওঁলোকক অতি শীঘ্ৰেই ২৬ জানুৱাৰী আহি আছে ২৭ জানুৱাৰী মানে চুক্তি দিৱস আৰু ইফালে গণৰাজ্য দিৱস এই এটা সন্ধিখনত কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰে বিবেচনাৰ আওতাত আনি পেলাই তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰি দিয়াটো আমি দাবী জনাইছোঁ আহ্বান জনাইছোঁ আৰু যিহেতু চুক্তি এটা শান্তি যেহেতু এতিয়া হৈ গ'ল আৰু তেওঁলোকে এই চুক্তি যেহেতু আবদ্ধ হৈছিল তো তেওঁলোকে জেলত থকাৰ কোনো প্ৰশ্নই নুঠে আৰু যিসকল এতিয়া জেলত আছে তেওঁলোকে প্ৰায় 15টা বছৰ 16টা বছৰ 13-14টা বছৰ অতিক্ৰম কৰিছে তো যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ডক যাক বিহিত কৰিছিল আৰু NIA আদালতত এতিয়াও ট্ৰায়েল চলি আছে তো এইবিলাক মানে কোনো অৰ্থ নাই বুলি আমি আজি দাবী কৰিব বিচাৰিছোঁ আমি আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ তো সকলোকে মুকলি আকাশত এৰি দিব লাগে আৰু আজিৰ এই সংবাদমেলৰ যোগেদি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰ সকলোকে আমি আহ্বান জনাইছোঁ যে আহি থকা দিনত অতি শীঘ্ৰে চুক্তিৰ সকলো দফা আখৰে আখৰে যাতে ৰূপায়ণ হয় আৰু যি এটা সপোন আৰু যি এটা উদ্দেশ্য লৈ পেলাই চুক্তিত আবদ্ধ হৈছিল সেই সপোন আৰু উদ্দেশ্যটো বাস্তৱত যাতে ফলপ্ৰসূ হয় ইয়াৰ কাৰণে আমি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ